medium of instruction बेवहाय इंग्लिश आं इंग्लिशनि मोनसे फिसा नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों खारन आंनि सायाव बिराद मा होनना बुङो क्रिटिसिजम नोंथांमोनहा बयबो मिथिगौ माने क्रिटिसिजम मा जादों गोबाङानो मिन्थिया 99% बर'फ्रा दासिमबो मिन्थिया why Kampa Borg'y is being criticized why particular section the people are targeting Kampa Borg'y बेखौ 99% बर'फ्रा दाबो मिन्थिया खालि नुदों इउटिउबाव नुनानै नै Kampa Borg'y माबा इंलिश मिडियाम लाबोजोबनोसैनो बर' मिडियामखौ फोजोबनो नागिरदोंनो उथायनो नागिरदों मेसेजआ बेखौनो होना होदों बे नङा बयबो मिथिगौ बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहानो जोंनि थांनाय थैनाय साहित्य भाषा जौगानायनि खामानि मावदों बिथांमोनहा बुंदों जे दानि जि 2020 सनावहाय भारत सरकारा निउ एडुकेशन पलिसि शिक्षानि गोदान नीति बानायनो नागिरदों दाबो पार्लियामेन्टआव प्लेस जायाखै थाबैनो पार्लियामेन्टआव बेखौ प्लेस जागोन डिसकाशन जागोन भारत सरकारा बुंदों by 2020 that bill will be passed act will be enacted and implemented in the entire country आरो बे आइन मथे बेखौ होननाय जादों जोंना दा जेरैहाय मेट्रिक परीक्षा थाया होमबा मेट्रिक परीक्षाया मोनसे बिराद गिदिर लेडार जाया होमबा बे मेट्रिक परीक्षा पास जायोब्ला मोनसे लेडार बारनाय बायदि जायो दा बे मेट्रिक परीक्षा थानायनि लाबोमोन क्लास 9 10 11 12 बियो मोनसे सेक्सन जासिगोन क्लास 9 आ मोननै सेमेस्टार 10 आ मोननै सेमेस्टार 11 आ मोननै सेमेस्टार 12 आ मोननै सेमेस्टार जासिगोन बेवहाय मेट्रिक परीक्षा होननाय थानाय नङा दा क्लास 9 आव जि मिडियाम अफ इन्सट्राक्सन लायो बियो 12 सिम जाहैगोन अखमियाफ्रा मालाय 12 सिम अखमिया फरायो बिस्रा प्रब्लेम गैया बङालिफ्रा क्लास 10 सिम फरायो बङालि मिडियामफ्रा दा बिथांमोनहा बङालिखौनो फरायोब्ला क्लास 12 सिम जाहैसिगोन आरो बङालि लाला होनोब्ला क्लास 8 आव फोजोबनांगौ थद्रुप जोंनि बर'फ्राबो बिदिनो जादों जोङो क्लास 10 सिम फरायो दा जुदि जोङो बर'खौनो लायो अब्ला क्लास 12 सिम लाहैनांगौ आरो क्लास 12 सिम लाहैलाब्ला क्लास 8 आव फोजोबनांगौ 9 निफ्राय नों मा लायो लानो हायो दा बे बेलायाव भारत माबाया आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय जे बर'फ्रा बेखौ लुबैदोंब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैया खारन बयनिबो गोसोआ दा आगोलनि बायदि नंला असमिया इन्टेलेक्चुवेलफ्राबो दा बुजिजोब्बाय जे दिस इज बेयो मोनसे पलिटिकेल इशुल' नङा बेयो मोनसे भाषा फोथांनायनिसो बेफार बर'फ्रा जुदि 12 सिम फरायनो लुबैदों लेट देम डु व्हाई शुड समबडी obstruct it बेखाय आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय अरजाया खिन्थु बिथांमोनहा मोनसे डिसिसन लाबाय 95% बर' मिडियाम स्कुला जिहेतु बिटिसि आव दङ बेखाय बिटिसि अथरिटिनिफ्राय एसे अपिनियन लानाय जाथोंसै होननानै बिटिसि आव लिरहरबाय जे बर' साहित्य सभा आरो एबसुआ ओरै बिदों नोंथांमोननि अपिनियन नांगौ जोङो काउन्सिलाव रायलायबाय काउन्सिलाव रायलायनायनि उनावहाय आङो एडुकेशन डिपार्टमेन्टखौ नायनायखाय आंनो दायित्व होबाय काउन्सिलाव चिफ सारा जे बेखौ बिटिसिनि माबाया डेपुटि चिफआ नायथोंसै होननानै हगारना होबाय आङो जोंनि डिपार्टमेन्टआव रायलायबाय सेक्रेटारि डाइरेक्टर आइएस गासैखौबो लानानै मोनसे डिसिसनाव फैबाय बेखौ लानानै मोनसे सेमिनार खालामनाय जाथोंसै साहित्य सभा एबसु आबोब गावबुरा आफाद बर'फोरनि जेसेबां आफादफोर दङ बयखौबो लिंहरनानै सावरायनाय जाथोंसै सावरायनाया जाबाय बिटिसिआनो लिंदों गासै 200 जनसो मानसि फैदों बेवहाय सावरायै सोरबाया बुंबाय दिनैनिफ्रायनो आरम्भ खालामनांसिगौ सोरबाया बुंबाय बेखौ मानो 12 सिमल' लानो एमए सिम लाहैनांसिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बर'जों फोरोंनांगौ बिसिम थांबाय बेवहाय माखासेया बुंबाय बिसेसकै जोंहा एमपि बिश्वजित दैमारि आं माखासे एमएलएफोर माखासे लेक्चार प्रफेसरफोर बुंबाय जे जोङो जोंनि बर' गथ'फ्रा बर' मिडियाम फरायनानै एमप्लयेबिलिटिया बेसेबां जाखो जादिया बेनि सायाव जोंहा एसे रिसार्चनि प्रयोजन दङ क्लास 10 सिम बर' मिडियाम फरायनानै साख्रि मावहैनो हानाय बेसेबां जाखो जादिया एमप्लयेबिलिटिया दा बिसोरनि सास्टेनेबिलिटिया बोरैहाय फैगोन बेखौ जुदि आरोबाव 2 बोसोर लेट खालामना होबावोब्ला
इंलिश रोङाब्ला भबिष्यतआ मा जाहैगोन माखासेया बुंबाय बर' फरायनानैनो बहुत आईएएस जाबाय बहुत आईपीएस जाबाय इन्जिनियार जाबाय डक्टर जाबाय मानो जाया दा बेफोरखौ लानानै आं बुंबाय गेजेराव जे अब्ला दिनैनो फाइनाल खालायाब्लानो खारन खेबसेल' रायलायदों आरो बाहाय 200 जननि बारा गैयामोन मानसिया होमबा जोंनाव जों बेसेबां बुरजा दं बर'फ्रा बेखौ मोनसे गुवार लेभेलाव रायलायबावदिनि आं अफिसारखौ बुंदों जे बेनि थाखाय मोजां मोनसे सेमिनार खालामनाय जाथोंसै जेरावहाय जेसेबां जोंनि फुराना रिटायार्ड आईएएस आईपीएसफोर दङ अफिसारफोर दङ बिथांमोनखौबो लेंहरनाय जाथों फरेनाव थाहैनाय बर'फोरखौबो लेंहरनाय जाथों दिल्ली मुम्बाइ थानाय बर'फोरखौबो लेंहरनाय जाथों गिदिर मोनसे 5,000 10,000 जननि मोनसे मिटिं खालामनाय जाथों खारन जों जि डिसिसन लायो बियो माने पार्मानेन्ट जागोन बे खोथाखौ बुंदोंमोन आङो दा बेहाय बेखौथ' लिंस्लाबनो हायाखिसै दा बेखायनो मा खालामबाय आंनि सायाव माने गोसो गैया बर' मिडियामखौ रेल खालामनो फोजोबनोसो नागिरदों इंलिश सोनो नागिरदों इंलिश सोनायनि खुनु खोथाबो गैया आं बुंदोंमोन जे बेखौ क्लास 8आव फोजोबोब्ला साबसिन जागोन नामा बेनिफ्राय जोंनि गथ'फ्रा इंलिश रोंथारनांगोन इंलिश रोङाब्ला दिनै जोंनि आं बर' मिडियामनिफ्राय फैनाय दे I speak good English किन्तु I know my limitation आङो जोंनि बेलायाव हयथ' आं मोजां इंलिश बुङो किन्तु आंनि लिमिटेशनखौथ' आं मिथिथारगौ आङो आमेरिकायाव थांनानै जुदि माबा मोनसे कनफारेन्सआव रिप्रेजेन्ट खालामनांगौब्ला the way other people speak and what I speak is there is lot of difference आं बेखौ नुयो सेन्ट जन्सआव फरायनाय गथ'फोर बेनिफ्राय जोंनि बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोर बर' मिडियामाव फरायनाया 90% लाथों सेन्ट जन्सआव लानाया 70% लाथों जेब्लानो बेफोर इस्यु फैयो डिफारेन्सखौ जों नुयो आं बुंदों बेखौ जों खालामस्लाबनो हायाखिसै बेवहायनो बहुत एटाक खालामबाय जे ओरै बे इउटिउबाव नुनायफ्रा नोंथांमोनहा बेसो इस्युआ दा बेखाय जोङो सानबाय बेखौ जों मानो रिक्स लानो बर' जाथिया जुदि बेखौनो लुबैबायब्ला जोंहाथ' बेखौ सावरायनांगौनि खोथायानो गैया ओंखायनो इसि मिटिं नेक्स्ट लेंनानै जोङो बेखौ क्लियार खालामबाय जे 12सिम खालामनांगौ बेखौ खुनु बिदि सोरखौबा दखारब खालामनो सोरखौबा रायनो खुनु प्रयजनानो गैयामोन सावरायलायनानै बेखौ पार्मानेन्ट माबाया मोजां बेखौसो दिहुनलायनांगौमोन बे जादों आरोखि दा आङो इंलिशखौ रोंनांगोन मानो बुंदों जोंनि बे फरायसाफ्रा जायफ्रा दासिमबो इंलिशखौ मोजाङै आयत्त खालामनो हायाखै नोंसोरनि बे 11 12 बे समावनो जेसेबां हायो इंलिशखौ सोलोंनानै ला इंलिशआ न' मर ए लेंगुवेज भाषा नंला बियो इंलिशआ खालि भाषाल' नंला इंलिशआ मोनसे टुल्स मोनसे बुस्थु बियो जायजों माने खामानि मावनो हायो दिनै मान्डारिनजों चाइनिस मानसिफ्रा एटम बम्बसिम बानायदोंमोन किन्तु फैयै फैयै नुबाय बिसोरनि एटम बम्बआव फ्ल' भुल दङ ओंखायनो इंलिशजों सोबसिननांबाय बिसोर इंलिश सोलोंनानै इउर'पियान देशफ्रा आमेरिकाननि जि टेक्न'लजि बेखौ इन्ट्रडिउस खालामफिननांदों दिनै चाइनिज माबाफ्राबो मा होनो जापानिसफ्राबो बिदिनोमोन किन्तु दे आर अलस' कामिं बेक टु इंलिश